रायजो आफादा आसाम नाङैनो बिटिआर एकर्डखौ माने एकर्डनि दफाफोरखौ मावफुंनांगौनि थाखाय मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों आरो बेबायदिनो तामुलपुरा बे हाबाफारिखौ लानाय जादों आरो बे माने हानजा सुरनायनि गेजेरजोंनो मोनफ्रोमबो जोंनि बिटिआर दफानि मोनफ्रोमबो दफाखौ जि एकर्ड खालामनाय दफाफोरखौ जाहाथे मावफुंनांगौनि थाखाय जोङो दाबि दैखांफिनदों आरो बेहाय हानजा सुरनायजों लोगोसे माने सेन्ट्रेलनि जे हम मिनिस्टार अमित शाहनो मोनसे गोसोखांलाय आरो आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो मोनसे गोसोखांलाय होनाय जागोन बेवहाय माखासे दफाया मावफुंजादोंबाबो गुबैयै गाहाय माखासे दफाफोरा दिनैसिमबो दङ जेराव आर्टिकेल 280 बे बिलआ पास जानांगौ 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजों आरो बेवहाय जे बिटिसिआ माने 40टा समष्टि जानानै दङ बे 60टा जानांगौ आरो बे लिरनानै माने लाबोखानाय बा एकर्डआव थाखानाय जि दफाफोर बे दफाफोरखौ मावफुंथारनांगौ आरो सोलोंथाइनि जेंनाया दिनैसिमबो आसामाव जोबाखै भेन्सार मोननाय समस्याया दिनैसिमबो जोबाखै 6.3 जि माने क्लज बे क्लजनि गेजेरजों बिटिआर ओनसोल आरो बाहेरायाव थानाय बर' बिजोंनि जेंनाफोरखौ माने प्रभिन्सियेलाइज खालामनानै फोजोबनांगौनि थाखाय बे दाबिखौ खालामदों एनडिएफबिआ माखासे दाबो जेलाव दङ बाहेरायाव दोनदोंब्लाबो माखासे जेलाव दङ आरो बेजों लोगोसे माखासे केसआ दिनैबो पेन्डिं जानानै दङ हाइकर्ट सुप्रिम कर्ट दिनैसिमबो दङ दा जिखिनि बिथांमोननि केस बे केसआबो थाबैनो जाहाथे उइथड्र जायो बेनि थाखाय जोङो बेखौ दाबि खालामदों बेजों लोगोसे माने 2003 मायथाइ बिटिसि एकर्ड आरो 2010 मायथाइ माने बिटिआर एकर्ड बे मोननै एकर्डआव मोनसे गोनांथार माने एसटि हिल्सनि दाबि खालामनानै कार्बि आंलंनि बर'फोर आरो डिमा हासावनि बर'फोरनि थाखाय बे मोननै एकर्डआव लिरनानै लाबोनाय जे एसटि हिल्स मोननांगौनि थाखाय बर'फोरनि बे दाबियाबो दिनैसिमबो मावफुंजायाखै दा कार्बिफोरा प्लेनावबो मोननांगौ आरो जोंबो माने बर'फ्राबो कार्बिनि हिल्सआवबो मोननांगौ एसटि बे बुजाफोराबो जाबाय सावरायनायबो जाबाय नाथाय बेखौ दिनैसिमबो मावफुङाखै आरो बिनि थाखायनो जों बे दाबिखौ खालामदों आरो बे हानजा सुरनायनि गेजेरजों जों आसाम सरकार आरो भारत सरकारखौ जोङो माने फिन गोसोखांहोफिनदों बर' माहारिया आन्दलनजों फैनाय मोनसे हारि आरो बर' माहारिया गावनि मोन्थायखौ लानानै माब्लाबाबो जों बावा आरो जोङो माब्लाबाबो सिरि थानाय नङा जोङो जेब्लासिम जोंनि दाबिफोरखौ मोनफुङा अब्लासिम जोङो बे हानजा सुरनाय बे आन्दलन बे जोंनि दाबि बे दाबिखौ जोङो दैखांलांबाय थागोन आरो फैबाय थानाय समाव नभेम्बर दानाव दिल्लीयावबो 20 आरो 21 नभेम्बराव बे हाबाफारिखौ जों लादों गासैबो माने नर्थ इस्टनि सा सानजा रायजोनि 6 सिडिउलफोरखौ लानानै बेहाय सावरायनाय मेल दङ नभेम्बर दाननि 20 खालाराव आरो जे मोनसे 21 खालाराव जे बिटिआर एकर्डखौ लानानै मावफुंनांगौनि थाखाय बेहाय धरना हाबाफारि जोङो लाहैगोन दा बे बिथिंफोरखौ लानानै गासैखौबो बिथिंखौ लानानै बर' माहारिया जेब्लायबो सांग्रां आरो दिनैनि समाव बर' माहारिनि मोन्थायखौ लानानै जों जुदि जोंनि सरकारा दानि सरकार जायफोर सामलायबाय थादों आसामखौ भारतखौ बिथांमोना जुदि एरायनो नागिरोब्ला अब्ला बिनिफ्राय रासिन आन्दलना जागोन बे रोखा नोंथांमोना गोब्राब नाजासेयावबो जेरावबो जाफुंसारनो हायाखै नामा जानांदों नामा गुबुन गुबुन रोखोमनि जेंनाजों मोगा-मोगि जुदि जेरावबो जाफुंसाराखैब्ला आरो बायदि जेंनाजों मोगा-मोगि जानांदों अब्ला बेफोरनिफ्राय जेंना बोस्रांनायनि राहाखौ लादो मायांनिफ्राय सोलोंथाइ लानाय मुंदांखा तान्त्रिक आरबाज कबिराजआ नोंथांमोननि बेफोर जेंनाखौ बोस्रांनानै होगोन बयनिबो गेजेराव सोमजिबाय थाग्रा जेंनाफोर जेरै सोलोंथाइ लानायाव सोमजिनाय जेंना हास्थायब्लाबो साख्रि मोनैनि जेंना फालांगियाव जेंना सोमजिनाय हा हुनि जेंना बिसि फिसायनि गेजेराव दावराव दावसि जानाय मोजां मोनलायनायाव हेंथा सोमजिनाय जेंना जुलि जानायनि उनाव गथ' मोनैनि जेंना फेग्रा एबा निसा मुवा लानायखौ गारहोनायनि राहा सुथुरनि गाज्रि नोजोरखौ दानगारनाय जुलि जाखांनायनि उनाव गुबुनजों मोजां मोनलायनायनि सोमोन्दो लाखिनाय राजखान्थि बिथिङाव जेंना बायदि बायदि जेंनाफोरखौ गैया खालामनायजों लोगोसे गोसो बोनो हानाय गोहोनि ताबिज एबा राजमुहिनि ताबिजखौ मुंदांखा आरबाज कबिराजनिफ्राय मोननो हागोन अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथांनि जेंनाखौ गैया खालामनो थाखाय 790-888-7945
मबाइल नम्बराव फोनांजाब खालामदो आरो आरबास कबिराजनिफ्राय सुबुरुन लादो।